हेलो मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारा दिनै एडभान्स बैसागुनि दोंसे मेथाइ खनदों आरो बे दोंसे मेथाइनि मुङानो जाहैबाय जोंहा नों नङाब्ला आं रावजोंबो संसार जाया होननानै जोंहा बिस्वजित दैमारि सारा खनदों। सबसे बेस्ट रोमान्टिक मेथाइ जोंहा बैसागुनि जोंहा बिस्वजित दैमारि सारा खनदों। सो मिलौदो देंखो सुर बोहाबलायनानै दिनै बिस्वजित दैमारि सारा जोंनि गेजेराव मेथाइ खननायखौ जों नुनो मोन्दों एडभान्स बैसागुनि। स' रायजो राजा लोगो नोंथांमोन जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारनि रोमान्टिक मेथाइ खननायखौ स' नोंथांमोन आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप खोनासंलांबानो जाबाय। मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जों मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारनि मेथाइ खननायखौ नों नङाब्ला आं रावजोंबो संसार जाया जे नोंनो आंनि जिउनि सना बेस्ट रोमान्टिक जोंहा मेथाइ खनदों बिस्वजित दैमारि सारा। स' नोंथांमोना बिस्वजित दैमारि सारनि मेथाइ खननायखौ माबायदि मोनखो खोनासंनानै स' बिनि बिसय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।